9 साननि उनावसो उत्तर काशीनि सुरंगआव लामा गोथे जानाय 4 जन मजदुरफोरखौ बोखांनो हानायनि लामाया गेंबाय। दिनैसो टानेलाव लामा गोथे जानाय 4 मजदुरफोरजों लोगोसे निखावरि नखरफोरनि गोसो आरो खुगायाव गोजोननायनि सावगारिखौ बे समाव नुनो मोननाय जादों। औ नंगौ, बे समाव राइजिं बड'लेण्ड स्टुडिय'निफ्राय आं सोमदोन बसुमतारी। थारैनो जाय समाव गोबां भारतारि सुबुंफोरा काली फुजा सोरांनि फोरबोखौ रंजा बाजायै फालिदोंमोन, बै सानखालिनो उत्तराखंडनि उत्तर काशीयाव 4 मजदुरफोरा सुरंग जावखांनाय खामानि मावफुबाय थानाय समाव हरखाब हा गुगानायजों लामा गोथे जादोंमोन, जेराव क'क्राझार जिल्लानि रामप्रसाद नार्जारी आरो सनजय बसुमतारी बे सुबुं सानैया बे जाथायाव मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। जाब्रबथाय जानाय मजदुरफोरखौ बोखांनो गोबां खेब नाजाबाय, नाथाय दिनै 9 साननि उनावसो बिसोरखौ बोखांनो हानायनि आसानि मोनसे लामाखौ नुनो मोननाय जादों। दिनै गोथे जानाय टानेलखौ सौफ्लंनो हानायनि गेजेरजों गंसे पाइपनि राहाजों बिसोरनिसिम CCTV केमेरा दैथायहरनो हादों, जेराव मजदुरफोरनि भिडिअ नुथायखौ नुनायजों लोगोसे गासै 4 जन मजदुरफ्रा बे समाव गाहामैनो थानायखौ मिथिनो मोननाय जादों। बे समाव जाथायाव मोगा-मोगि जानांनाय क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय रामफलबिल गामिनि रामप्रसाद नार्जारीनि नखरनिफ्राय खौरां बिजोङाव मा फोरमायदों फै मिथिना लानि। आं बुङो दा आंनि फिसायनि सेरावथ' नुवाखै, ओमफ्राय आं सानो आरो नुवाखैबाबो मोजाङैनो दङ, गासिबो मोजाङैनो दङ। मोजाङै मोजांनो ओंखारनानै दिनै न' फारसे मोजाङै मोजां सफैदों। मोजाङै मोजां सफैनायनि थाखाय, मोजाङै मोजां गुदुं सिंनिफ्राय बारननो हानायनि थाखाय दिनै आं आफा बोराइ बाथौनाव सानफ्रामबो आर'ज गाबो। जों न'खरनि बयबो आफा बोराइ बाथौनाव बोर बिबाय थायो। मोजाङै मोजांनो सफैदों आंनि फिसाया। आंहा फिसाजो सासे दङ, क्लास 10आव फरायो दा, एबार मेट्रिक परिखा होगोन। दा आङो खस्थ'जों एसे सोलिनानै दं। जाथाया जाखाबायब्लालाय खस्थ'खौ एसे लाखानांसिगोन आरो। दा फिसाजो थांलाय फैलाय सामफ्रामबो गारि भारा आरो जोंनाव जानाय लोंनाय एसे खस्थ' गोलैनानै दं आरो दा। बिहाव बिखुनजो दङ। साबेसे जायो गासै न'खराव? बिदा फंबाय बिसोरजो 4 दङ, बिखुनजो दं सासे, बिहाव फिसाजो सासे दङ। दा आंनि फिसायखौ बिदाखौ लोगो हमनो थाखाय आंनि बिबोनाङा थांबाय दा, दिनैसो गाखोदों। गाबोन सहैगोन खोमा। प्रमद सारनि अननायाव प्रमद सारखौ आं साबायखर हरबाय। जोंखौ खौरां लाफैदों नामा नोंथांमोननि न'खराव? बिटिआर सरकारनिफ्राय खबर लाफैदों। दा जाथायखौ खोनानानै दिनै जों अनसुंथाइ लुबैनायलाय साराबो हरबाय, अनहरबाय। दा सारनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय, जोंखौ अनसुंथाइ हरनायनि थाखाय आरो थांनायनि राहाखौ हरनायनि थाखाय। जिहेतु रामप्रसाद नोंथांनि फिसायखौ खौरां लानो थांदों, रामप्रसादनि फंबाय बा नोंथांनि बिबोनां, बिथांमोनजों फनाव कन्टेक्ट जादोंना जायाखै? जानायाथ' जायाखै, दा सहैबासो मिथिसिगोन। बेखौनो आं मोजाङै मोजां थाथों, मोजाङै मोजां सफैथों, बयबो मोजाङैनो मोजां सिंनिफ्राय ओंखारनो हाथों आरो सरकाराबो थाबैनो ओंखारनायनि राहाखौ थाबैनो लानायखौ आं खावलायो आरो।